गासैबो जोंनि बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो नैबे क्लिपाव नुनाय माखासे गोदान रादाबजों लोगोसे बयनिबो गोसोखौ दुंहोनो हानाय बायदि मोनसे नोंसिनो गोजोनथाव खौरां लाना फैदों। दा गिबियाव नैबे नुनाय स्क्रिनाव नुनाय नैबे प्रियंका बसुमतारी गोदानै आगान होजेननाय जोंनि बर' सावथुन मुलुगावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बे सावथुना गुबैयै मुं होनोब्ला बेनि मुङा गोसोखौ हमथा। दा बेनि बे शुटिंआ जों खालामगासिनो दङ, दासिमाव सोलिगासिनो जोबोद मोजाङै मोजां, जोबोद रंजानाय मिनिनायनि गेजेरजों शुटिंआ सोलिगासिनो। मथा मथि फ्राय जोब्बायानो। दा एडिटिं आरो भइस डाबिंनि खामानि सोलिगासिनो दं। गासैबो रायजो राजा नायगिरि नोंथांमोनखौ नैबे गोसोखौ हमथा सुंद' सावथुन बेखौ अनसायगोन होननानै जोङो मिजिंथियो। दा नैबे जाहैबाय डेम' बियो शुटिंनि, जे मा रोखोम शुटिंखौ खालामनाय जादों बेखौ नोंथांमोना नुगासिनो दंखायो। आरो बेनि अनगायैबो गोबांथा माखासे मिथिनो लुबैनाय नोंथांमोनाव दङ निस्सय। दा बे सावथुनखौ माब्ला रिलिज जागोन आरो मा बिथिङावहाय खालामनाय जादों बेखौ नोंथांमोना लासैनो मिथिलांगोन। दा मथा मथि जों सान्दों माने बे सावथुनखौहाय बे फुजानि सिगांनो रिलिज खालामनो नाजागोन। दा उनावहाय नोंथांमोननो बिटिआर इनफो स्टुडिअ जोंनि गुबुन मोनसे जेनाखि अफिसियेल चेनेल, बे चेनेलावहाय नायबाय था, नोंथांमोना बेयाव नुखागोन जे रिलिजनि सिगां नोंथांमोननो फोरमायथि हरनाय जाखागोन। दा बे सावथुना ओरैबायदि मोजां जादों आरोखि, माने स्क्रिप्टेड मोजां, माने मोनसे मोजां लाभ स्ट'रि आरोखि बियो, लाभ स्ट'रिनि सायावहाय। दा आङो गासिबो खोन्थाजोबला, नोंथांमोना मुभिखौ नायब्लानो मिथिखागोनानो। दा बेवहाय बाहागो लागिरि हिसाबै जोङो गोदानै मोननो हादों एक्ट्रेस महरै प्रियंका बसुमतारी आरो लोगोसे बेजों बाव खालामफादों जुलि बसुमतारी। दा बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै बाहागो लादों, जोबोद मोजां मोनदां। बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरा आवगायलांबाय थायोब्ला निस्सय उनफारसे दावगालांनायनि गावबागाव लामाखौ लानो हागोन, बेखौ मिजिंथिनो हायो। दा बेसेखिनिखौ आङो रायजो राजाफोरनिखौ गासैनोबो खावलायहरोदि नैबे दानि जे नायबाय थानाय बिटिआर इनफो ब्लग चेनेल बेखौबो सापर्ट खालामगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि अननाय सिबिनाय बेखौ मोनगासिनो दङ आरो बांसिनै मोनबावगोन होननानै आङो मिजिंथियो। अननानै बयबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालाम। मानोना नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनाय, शेयार खालामनाय बेजोंनो जोङो जोबोद थुलुंगा मोनो। गोबांथा हाबा मावनो गोनां दं, बेनिखायनो अननानै बयबो सापर्ट खालामो बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों बयबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेनसे खुलुमनाय सिबिनाय जासिनाय थाबाय। जै बर' हारिनि।